Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channelआव बयखौबो बरना लाग्रोनाय जाबाय. Guys, जों दिनै खैराबारियाव फैदों, हिरिम्बा बाथौ थानसालियाव. बेनिखायनो नोंथांमोना जोंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. जोङो खैराबारि बाथौ थानसालिनि माखासे नुथायफोरखौ जों देखायलांगोन. नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय. जों बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि. बिथिं हाबलांनाय लामाया बिथिं थाबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ. बे जादों हाबलांनाय लामा. मेन थानसालिया बे जाहैबाय. बे जादों मेन थानसालि. आं सिङाव हाबबोबाय. सिङाव बेबायदि नुथायखौ जों नुनो मोनो लोगोफोर. बे जादों थानसालि सिंनि नुथाय. जोंहा बेयाव आर'ज जायो. बिथिं थाबायबाय जोंहा सिजौ. बे साइडआव फुख्रि दङ नै. नोंथांमोना दायो नुदों हिरिम्बा बाथौ थानसालिनि खाथियाव थानाय फुख्रि. बे जादों थानसालिया. खोब मोजां थानसालि. नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन मालाबा. मोजांथार जायगायाबो. खासेवा आदार जादों लोगोफोर. खासेव. बे साइडथिं थांनि जोङो एबार लोगोफोर. नैबे साइडथिं बिदि दङ.
मोजां जिरायग्राबो बानायनानै दोनदों बिथिं बिदि आरो बिथिं थाहैबाय थानसालिया हाबलांनाय लामा आरो नै बिथिं ओंखारनाय लामा बिराद सान्दुं दुंदों दिनै सान्दुं गोसा नै बिथिं जाहैबाय जोंहा फिल्डआवनो लांदां जायगा सान्दुं गोसा नै बिथिं जादों थांनाय लामाया ओंखारलांनाय लामा बेफोरबायदि आरो फोरखौ नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर जासिहरनाय जाबाय बयनोबो लोगोसे जोबथारनायाव मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालाम आरो लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बिदिनो उनावहाय आं गोदान गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोना नायनो हागोन बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर थेंक इउ